दा सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय। दायो जोंनि पर्बतजरा फोजौखां क्लाबनिफ्राय गांसे आर'नाइजों बिटिआरनि EM सार धनन्जय सारखौहाय बरायदों। बुथ कमिटिनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोना सारखौ गांसे आर'नाइजों बरायनो लानो नागिरदों, बिथांमोनखौ गुरै खावलायबाय। आरो बुथ कमिटिनिफ्रायबो बरायनानै लासिगोन। साबायखर थाबाय बिथांमोननिसिम। आरो बेजों लोगोसे बे पर्बतजरा गामियावनो जयै रायजो जानाय आदिबासि बिथांमोननिफ्राय गांसे आर'नाइजों बरायगोन बिथाङा तपा मादुवा, बिथाङा अल निसिमा आदिबासि माबानि सेक्रेटारि आरो बिथाङा। रेवरेवा नार्जारि बिथाङाबो बिपिएफ दोलोनिफ्राय देरहादोंमोन, बिथाङा बिपिएफ दोलोखौ गारबाय। बेनि उनावहाय राजिब बांगाल, राजिब ब्रह्म, बांगालबो होनो ब्रह्म, मानसिया बर' मानसियानो, बिथाङाबो गोबाव सम बिपिएफजों थानानै देरहाबोबाय थादोंमोन। आथिखालाव बिथाङाबो बिपिएफ दोलोखौ गारबाय। आरोबाव जोंहा मोनसे समनि एनडिएफबिनि बिपिएफजों देरहादोंमोन, बिथाङाबो बिपिएफ दोलोखौ गारनानै इउपिपिएल राजनि दोलोआव हाबबाय। फैयै फैयै सुबाइजार, नोंथांमोननि खाथिनिनो सुबाइजार समस्थिनि प्रभात बसुमतारी बिथाङाबो बिपिएफ जानानै देरहादोंमोन, बिथाङाबो दिनैनि दिनावहाय बिपिएफखौ गारबाय। आरो खाथियावनो आंबो मानास सेरफां समस्थिनि सासे बिपिएफनि बिजाथि जानानै देरहाबोनाय सासे केन्डिडेटमोन, आंबो दिनैनि दिनावहाय बिपिएफ गारनानै इउपिपिएलाव हाबबाय। आरो आंनि खाथियावनो मैखोम बिपिएफनि दैदेनगिरि एक्स बिएलटि एकदम गिदिर नेता, फिसा फिसौ नङा गिदिर नेता जय मुसाहारि सालबारि समस्थिनि, बिथाङाबो बिपिएफ जानानै देरहादोंमोन, बिथाङाबो बिपिएफखौ दिनै ज्राब गारबाय। आरो बेजों लोगोसे जोबथा जोंहा माबायाव दरंगाजुलि बिजितगोरा नार्जारि, बिजितगोरा नार्जारियाबो बिथाङाबो गोबाव सम बिपिएफनि एमसिएलएमोन, दिनै बिथाङाबो बिपिएफखौ गारबाय। एखायनो सातजन एमसिएलए गारबाय। आरो बे सातजन एमसिएलएल' नङा, बे गारनायनि खार'ना जाबाय नैबे दिनैहाय जों समनि खावलायनाय, समनि थोननाय, समा दिनै जोंखौ मा बुंदों, मा खालामनो थोनदों, सोरजों ज' जानो थोनदों, जों बेखौसो नाहरनांगोन। जों ओरैनो ओंखाम ओंख्रि गेलेनो जाला माला खालामनो जोङो दिनैहाय इउपिपिएल दोलोआव हाबफैयाखै। जोंहा माखासे मोजां मोजां खामानि मावनायनि थांखि दङ, इसिङारि माखासे थांखिफोर दङ। बैफोर थांखिखौ मावफुंनो थाखाय जों दिनैहाय जोङो बे दोलोआव जयेन जानानै जोंनि जिथु बेंनायनि खान्थि, बिटिसि जिथु बेंनायनि जि खान्थि, बे खान्थिखौ गोरा खालामनानै सारा बिटिआर ओनसोलखौ फोजौखावथारनानै जौगाथारनांगौनि सार्थजोंसो जों दिनै बे दोलोआव हाबनानै खामानि मावदों।